हाय लोगोफोर, नै जोंहा सिंग्रा एवजानो नागिरदों। आलु हाबाय, नै बुट, मटर, बादाम एसे होनानै एवसिगोन आरो बेखौ मोजां एवनानै लानोसै। नै आं आटाखौ बानायगासिनो। सदा एसे, संख्रि एसे होनानै मोजां मिक्स खालामनानै लानांगौ आरो नङाबा बारा गोथाव जानाय नङाना। संख्रि नाङाबाथ' आरो दैल' मोनजायो। ओमफ्राय मोजां लगायबाय आङो। नै मोजां मिक्स खालामनानै लानांगौ, होनबासो जागोन आरो। जानो गोसो जाबाथाय, गोसोखांब्रबबाथाय बानायब्रबलाबायनानै जाखायो जोङो। जा इन्टारेस्टखा। ओमफ्राय आं बावबायमोन, दैजोंसो आं नानोसैमोन आरोना। ओमफ्राय दै होग्रोनो नाङानो, सिगां थावजोंसो नानानै लाग्रोनांगौनो सिंग्राखौ। ओमफ्राय आं सिगां बानायखांखाबायमोन आरो, होमबाबो बावबायमोन आं थाव होबाय। थाव होनानै मोजां मिक्स खालामनानै लानांगौ आरो थावजोंनो एसे गोमो जालायनाय नानांगौ आरोना। जोंना रिफाइन थाव गैयामोन, बेनिखायनो आङो बे थाव गुबैजोंनो बानायबाय आरो जाग्रा थावजोंनो बानायबाय आङो। ओमफ्राय मोजां लगायबाय नै आङो जानो। सिगां आं कलेज हाबनाय टाइमाव आं बानायनानै जादोंमोन जों रुमावहाय। ओमफ्राय नै आं दै होबाय, दैजों मोजां लगायनानै नानोसै आरो। आंना आइजें लानाया एसे फिसाद्राय जादों गामलायाहाय, ओमफ्राय सेरसेमोन आरोना। मानसिफ्राबो जेनेबा बुरजामोन नालाय, आङो बेखौ नाबाय। आलुखौ बिदि एवनानै लाबाय, बावनो होजोबनांगौ आरोना नों मा होयो बेफोरखौहाय। ओमफ्राय नै बेबायदि थननांगौ, ओमफ्राय बेबायदि फारसेजों लांग्रोनानै मोजां सिख्रेबनांगौ, नङाबा थाव गुदुङाव होबा गावो नालाय, ओंखायनो मोजां सिख्रेबनानै लानांगौ आरोना बेखौहाय। माबायदि जादों लोगोफोर नायहरदो। बेबायदि पिस खालामनानै नानानै लानांगौ आरोना। सासे आगैया नानानै होबाय, आं सिगाङाव नादोंमोन, ओमफ्राय बानायनांगौबो नालाय, ओंखायनो आं बानायबाय आरोना। बिदि आलुखौ सोदो, आलुखौ सोनानै मोजां सामसजों नारसोनानै लादो आरो। सामस नङाबाबो आखाइजों नारसोबाबो जागोन आरोना। बयबो रोंखागौ, थेवबाबो आं खिन्थाबाय आरोना लोगोफोर, एसेबाबो हेल्प मोनगोन खोमा बेबायदि साननानैहाय। नै बेबायदि थननांगौ आरोना। बयबोथ' जेनेबा न'फ्राव बानायनानै जानो रोंखायो एसेबाबो। ओमफ्राय जोंथ' मालायनि बानायनायखौलाय जों बेसेबां मोनजाबाय थानो ना, ओंखायनो गावबो न'फ्राव बानायनानै जानो सोलोंनांगौ आरो एखमबा टाइमाव टाइम पास। नै आं होसनबाय, होसननानै ओमफ्राय थावखौ बारा गुदुं खालामनाङा, नङाबा थिफुयोनो। अरखौ फिसा होनानै एवग्रोनांगौ आरो, ओमफ्राय खामजासे माबायावनो दोननांगौ, नङाबा मोजां जाया आरोना। ओमफ्राय नै लाबोबाय, माबायदि नुदों नै लुक्सखौ नायलाय। जा गोथाव जाखादोंमोन, थगायाखैथ' आङो लोगोफोर। जा जाबाय नै जोङो बयबो जाजोब्बाय आरोना, सोरबा थरनै सोरबा थरथाम। जा मिनि इन्टारेस्ट जाबाय। नै बिसोरो जोंनाव खामानि मावफैदोंमोन, बिसोरबो जाबाय। ओमफ्य नै आबैमोनाबो गासिबो जाजोब्बाय आरोना। जोंनि बागानावबो सोंदोंमोन, ओमफ्राय जा गोथाव जादों होननानै खिन्थादों आरो। थेंक इउ स' माच लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।